गाज्रि आदा नों आंखौ मानो रायखो बे सासे माथा फाग्लि हिनजाव जाहा था गोसोआव फैनायखौनो बिदि ससियेल मिडियायाव हगारलाबायनो नाङा दै नोंसोरबो रायजोफ्राबो थाल लानानै सोरबायदिया माबायदिया मोजां माबायदि सोरबा माबायदिया भिडिअ मोजां लाबोयो बेफोरखौ लाइक फल' साबसक्राइब खालामनांगौ आरोखि बेफोरबायदि मानसिखौल' भाइरेल जानाय मानसिफोरखौ सापर्टखौनो होनो नाङा सापर्ट होनायनि थाखायनो दा जोंनि बर' हारियाव सापर्टनि थाखायनो भाइरेल जाबा बिराद सापर्ट मोनो ना सापर्टनि थाखायनो मेन पइन्टआ बे आरोखि सापर्ट मोननायनि थाखायनो भाइरेल जानो नागिरो मानसिफ्रा भाइरेल जायो गोसोबायदि जानला मोनला जाहा था होनलाबायो बर' हिनजावफोरखौ बिदि लासिं सिं खालामनाया बिराद गोरोन्थिखा 100% बे गोरोन्थि हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बयखौ बरायहरनाय थाबाय दिनै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि दाख्लैनिफ्रायनो बे भाइरेल जागासिनोखा बिराद भाइरेल जागासिनो बियो रायजो राजा नोंथांमोन सासे फाग्लि हिनजाव आरोखि बेखौथ' आं नुगासिनोखा सिगांनिफ्रायनो आं भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन बिनि सायाव दा माथो खालामनो समानो थिनबाय सम बोथोरजों नायनानैबो होननांगौ हारिनि बारैबो साननांगौ एसे दा बिथाङाहाय मोनसे भिडिअ रिल्स बानायनायावहाय जे अमा बेदर फोराननाय बे मोनसे भिडिअ रिल्स बानायनायाव जे बर' हिनजावफोरखौ मा होनदों खोनासंबोदों नोंथांमोना देखायग्रोनोसै आङो Hey, সেটা সকল এইয়া বড় ছোৱালী বিয়া করবি বড় ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খুৱাম বড় ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খাব পাবি গম পাইছা বড় ছোৱালী বিয়া ओरैबायदि माथा फाग्लि हिनजावना बियो मा जोंनि बर' आइजोफोरखौ बिराद अपमानबो खालामनाय जादों आरोखि बियो बर' आइजोफोरखौ बिराद अपमान खालामनाय जाखादों बे 100% का रुवाथि बायदि बाहायबाय जोंनि बर' आइजोफोरखौहाय बे मोनसे आरोखि आरो सानै हयै भिडिअ बानायनांगौ बिथाङाबो सानै हयै भिडिअ बानायनांगौ सासे आइजो जाबाय सासे बिमा जाबाय सासे जे हाबा जानाय हिनजाव बियो संसार जानाय हिनजाव जे बुजिनांगौ जे समाजखौ माबोरै दैदेनलांगोन बेफोरखौ सानै हयै भिडिअ बानायनांगौ फाननि भिडिअ जानला मोनला बानायलाबायो बे बिदिखौ रावबो जेबो होना दे बे मोनसे पइन्ट बानायनाया बे मोनसे भिडिअ बानायनाया जे बर' हिनजावफोरखौ हाबा लानांगौ बर' हिनजावफोरखौ हाबा लायोबा जे अमा गोरान फोराननानै मोनजाबाय थागोन बेफोरबायदि जे रिल्स लाबोनाय भिडिअ भाइरेल भिडिअ लाबोनाय बेफोरबायदि भिडिअ बानायनानै हगारनाय हिनजाव माथा फाग्लि हिनजाव सासे समाजाव बेफोरबायदि हिनजावानो समाजखौहाय गुबुंले खालामो आरोखि मेन पइन्टआ बे बर' आइजोफोरखौहाय रुवाथि सानग्रा माखो बियो जेनेबा बर' आइजोफोरखौहाय बिराद जेबो रोङा जेबो उदायै मोनसे हाउसवाइफ खालि बेफोरबायदियावल' दोनबाय आरोखि बर' आइजोफोरखौ मोनसे बे अपमान खालामनाय जादों आरोखि बर' आइजोफोरखौ लाजि फोनांनाय बे 100% जाखादों बर' आइजोनि जारिमिनखौ नोंथाङा मोनथियो नामा नों सासे बर' हिनजाव जानानै बर' आइजोनि जारिमिनखौ मोनथिनांगोन बर' जोहोलावफोर दं जोहोलावजोफोर दं गोबां दं जोंनाव बर'नाव थेंफाख्रि बिरगोस्रि सिख्रि गाम्बारि सिख्ला बर' आइजोफ्रा बिराद गोहोगोरा बै समावमोन जारिमिन दं बर' आइजोफोरखौ मान होनो सोलों नोंबो सासे बर' आइजो जानानै मान होआबा नोंसोरनो बर' आइजो जानानै मान होआब्ला सोर मान होनांगौ बर'जों बर' मान होलायाबा गुबुनाथ' मान होखायाना बारा बर' आइजो जानानै बर' आइजोखौनो बेफोरबायदि गोदाव सोराव जाहा था भिडिअ बानायलाबायनाय माथा फाग्लि हिनजाव साइज सैमा फाग्लि अरजानायसो नामा दाथ' भाद्र मास बोथोराव सैमा फाग्लिसो अरजाबाय नामा गोनां नों सासे संसार जानाय हिनजाव नोंबो सानसे फिसा फिसौ खांगोन फिसा फिसौ जेनेबा थागोन नों फिसा फिसौखौ नों मा फोरोंगोन नोंनि फिसा फिसौखौ मा फोरोंगोन नों बेफोरबायदि आखल आखुखौनो फोरोंगोन नामा नोंहा इयुन जेनेरेसन गोदान जेनेरेसन नोंनि फिसा फिसौखौ मानसि खालामलांनायनि लाइफआव साक्सेसफुल खालामनायनि दायथ'आ गासिबो बिमा बिफानि सायाव थाजोबो दे नोंसोरनो बे बिमा बिफायानो बेबायदिब्ला नोंनि जेनेबा जानो गोनां फिउचारनि दे नोंनि फिसाफ्राहाय मा होमबा नोंनि फिसाखौ नों मा फोरोंगोन आरोखि दा मा फोरोंगोन नोंनि फिसाखौ एसे लाजिनो सोलोंनांगौब्रा एसे लाजिनो सोलों बर' आइजोफोरखौ एसे मान हो दा जोंनि बर'नि आइजो आफादफ्रा बेखौहाय एक्सन लायोबा एसे मोजां जायो आरोखि बेफोरबायदि जे बेदि कन्टेन्ट बेनि मोनसे रिल्स बानायनाया बिराद गाज्रि जाथारदों आरोखि बेखौ मोनसे आं जेब्लायबो सापर्ट खालामथारा आङो सिगाङावनो नुखादोंमोन बे भिडिअखौ
सिगाङावनो नुदोंमोन आं रायजो राजा बे भिडिअखौहाय आं बेखौ लानानै भिडिअ बानायनो आं सानबाय थाखादोंमोन जे आं मोजां मोना मालायनि कन्टेन्ट मालायनि भिडिअफोरखौ बिदि लाबोनानै बानायनो आरोखि जे उफाय गैयियाव आंबो बानायनो गोनां जाबाय आरोखि बोथोरानो थिनबाय समानो थिनबाय दा गुबुन जाथिनि खौ सापर्ट खालामनानै बिथाङा जे बर' हिन्जाव हाबा खालाम बे अमा फोरान अमा गोरान फोरानै जों मोनजाबाय थागोन बर' हिन्जाव हाबा खालामोब्ला बेफोरबायदिनि भिडिअ लाबोनाया बिराद गाज्रि जादों आरोखि ससियेल मिडियाआव सानै हयै बाथ्राफोरखौ बुंनांगौ आरोखि बे उनाव मा जागोन मा मागोन बेफोरखौ सानफिननांगौ गोदाव सोराव भिडिअ लाबोलाबायबानो जाया दाथ' नोंखौथ' आं बुंगोन 100% नों माथा फाग्लि हिन्जावसो माथा फाग्लि हिन्जावखाय नों बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोनानै जानला मोनला भिडिअ बानायो गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायो दस्रा भिडिअखौ आं जेबो होना नों मा भिडिअ बानायो बेलेग भिडिअ फाननि थाननि बेखौ आं जेबो होना जेबो नांजाया जों नायनानै थागोन जों लाइकसो हरलायलायबावगोन जोङो एखमबा इन्टारेस्टसो मोनलायबावगोन आरोखि भिडिअखौ नुफ्लाङोबा नोंनि कमेडिखौबो केरेक्टार लुज हिन्जावखायनो बेफोरबायदि आरोखि बे हिन्जावा जानला मोनला गोसोआव फैनाय भिडिअखौ बानायना हरलाबाय थायो बे आरोखि केरेक्टार लुज हिन्जावफ्रा बेबायदिनो जायो माथा फाग्लि बोरनाय स्टाइल हाबा जाबाय संसार जाबाय सोलायनांसिगौसो नोंसोर बायदिया दा मोजां भिडिअ लाबो फाननि नोंनि गोसो बायदि लाबो खिन्थु हारिनि खहा जानाय भिडिअ दालाबो हारिनि गाज्रि भिडिअ मानो लाबोयो हारिजों मानो एगेन्स्ट जानो नागिरो नोंथांखौथ' बर' दख'ना गाननायखौ नुफेरखाया बर' दख'ना गाननानै नुफेराबाबो जेबो होनबावासो सानै हयै भिडिअखौ बानाय ओंखायनो आरो मोनसे खोथा आदा जन खारजिखौसो गोदाव सोराव बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंलागासिनो आरोखि सेनियर बियो गोबां सेनियर मानसिनि बुंनायफोरखौ एसेबाबो मानिनांगौ नोंथाङा जुदि बुजिनो गोरोंमोनब्ला निमाहा बिगौमोन आंना भुल जाबाय माबा जाबाय हाफ माइन्डनि मानसि बुजिनो रोङा बेनिखायनो निमाहाबो बिनो बिया निमाहा बियोबाथ' बयबो मोजां मोनगौमोन निमाहा होखागौमोन मानो निमाहा होआ गोरोन्थियालाय बयबो मावखायोखा गोरोन्थिनि उनावसो खायफा सुद्रायखायो बे सैथोखा निमाहा बियालासिनो बादिसो नाङो नामा नोंथां बै गुन्दाया गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो जन कारजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1K 2Kल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो मानो लाइक होयो नोंसोरनो मानो रायो मानो नायो बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो बिसोरबो रायजोफ्राबो थाल लानानै सोरबायदिया माबायदिया मोजां सोरबा माबायदिया भिडिअ मोजां लाबोयो बेफोरखौ लाइक फल' साबसक्राइब खालामनांगौ आरोखि बेफोरबायदि मानसिखौल' भाइरेल जानाय मानसिफोरखौ सापर्टखौनो होनो नाङा सापर्ट होनायनि थाखायनो दा जोंनि बर' हारियाव सापर्टनि थाखायनो भाइरेल जाबा बिराद सापर्ट मोनो ना सापर्टनि थाखायनो मेन पइन्टआ बे आरोखि सापर्ट मोननायनि थाखायनो भाइरेल जानो नागिरो मानसिफ्रा भाइरेल जायो गोसोबायदि जानला मोनला जाहा थाहा होनलाबायो उन्दै बैसोआवहाय जे जाय मानसिया हाबा जायो उन्दै बैसोआवहाय बेफोरबायदिबानो बिदिनो जाखायो थेवब्लाबो खायसे मानसिफ्राहाय उन्दै बैसोआव हाबा जाबाबो हाबा जाखांनायनि उनाव संसार जायोबा सोलायो आरोखि बे मेन पइन्टआव फैयो दे नोंथाङा जे उन्दै समाव बेबायदिनोमोन जे जानला मोनला गोदाव सोराव जे हाबा जाबाबो बिदि नङा संसार जाबाय नेमखान्थिफोरखौ सोलायनानै लानो रोंनांगौ समाजजों रुजुनानै जानो रोंनांगौ आरोखि बे जानला मोनला गोसोआव फैनाय भिडिअफोरखौनो जानला मोनला होलाबायबा बे जानाय नङा हारिनि खहा जानाय भिडिअफोरखौ मानो लाबोयो जोंनो बर'फ्रानो नोंखौ बयबो सापर्ट खालामदों बर' लेंगुवेजजोंनो बारा भिडिअ बानायफेरखाया बेखौ रावबो जेबो होनबावाखै जोंनि बर' हारि जाथिफ्रा नों जिखुनु नोंनि गोसो अबे लेंगुवेजजों नों भिडिअ बानायो बे गावबागाव पार्सनेल नोंनि गोसो आरोखि बेखौ रावबो जेबो होनाखै नोंनि गाननाय ड्रेसखौबो नों मेख्ला गाननानै भिडिअ हगारलाबायबाय थायो मायो बेखौबो रावबो जेबो होनबावाखैमोन बे मोनसे पइन्टआव आरोखि बे मोनसे पइन्टआव नोंथाङा जे बर' आइजोफोरखौ जे हाबा खालामनो जे गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ बेबायदि बुंनाया बेथ' 100% गोरोन्थिखा बुजिनांगौ
माथा फाग्लि बायदि खोथा बुंबानो जाया ससियेल मिडियासोना बियो बयबो गोरों गोरा जोंनि बर' हारिनि गोरों गोरा बयबो नायो ससियेल मिडियाखौ नुयो जे नोंसोरबायदि गोदाव सोराव हाफ माइन्डेड बायदि खोथा भिडिअ लाबोनानै बुंग्रा जानला मोनला भिडिअ लाबोग्रा गोदाव सोराव समाजनि गुबुंले भिडिअ लाबोग्रा बेफोरखौ नुबाथ' लासिं सिं जायोना दा बे जाथारै भिडिअ बानायनायखौ गारदो आरोखि बेफोरबायदि भिडिअ दा बानायथोंसै आरोखि दा उफाय गैयाव आंबो बे भिडिअखौ लाना फैनाय जादों आं सिगाङावनो नुखादों बे भिडिअखौ आं सिगाङावनो आं बेखौ जेबो नुनाय लोगो लोगो आं बानायनोबो गोसो जाथ'वाखैमोन आरोखि दा बारायलांबायना भाइरेला एसे बारायलांबाय रिप्लाय हरनायाबो बिराद गोरा गोरासो रिप्लायखौ थिनबावो नालाय गावनि सेनियर बिदा जानायफोरखौबो सनमान होनो रोङा रेसपेक्ट होनो रोङा जे आदा जन खारजिमोनखौ जे बिथांमोना बेसेबां सेनियर जे जेनेबा इडुकेट बिसोरबो एसे जे बिथांमोना जे गाज्रिखौ नुनानैसो बुंखादों बिथांमोनाबो 100% गाज्रिखा नालाय रिप्लाय हरखागोन बुंखागोन आरो बिनि सायाव एकदम फुरा गोरा गोरासो बादिसो नांखायो फुरा भाइरेल जानायनि मोनसे रिल्ससो बानायलायबावदों नामा नायनो हागोन नोंथांमोना आरो आङो थं दखना गाननानै भिडिअ गानोनो बे मालायनि जातिनि जे बे दखनानो आं थैनोसै आङो बे लेट्रिनाव हाबनानै थैनोसै आं लेट्रिन गरायाव हाबनानै थैनोसै आं थांना थानो नालाय आङो मा जागोन माथा फाग्लिनि भिडिअ बियो सैमा अरखेनाय गोनां सैमा अरजानाय बायदि स्टाइल मानसियानो मोनसे भिडिअ नुदों आरोखि आं बे भिडिअखौ नुनानैहाय आङो मिनिलायदों गावखौनो गाव खिन्थु दा नैबे पइन्टखौ सानोब्ला एकदम बेखौ माथा फाग्लि मार बे हिन्जावा माथा फाग्लिखायनो बेबायदि भिडिअ बानायलाबाय थायो होननानै बिदि सानदों आरोखि आं भिडिअखौ नायनो हागोन नोंथांमोनानो क्या फोन देख रहा चल सो जा चल मारन क्या बुरबक जन गाज्रि मालायनि भिडिअ लानानै भिउस लानानै लाजिनो रोङा नोङो हा सासे एक्टर जानानै डाकु जानानै माला भिडिअ लाग्रा नोङो लाजिनो रोङै साला मा मोनगोन नोङो मालायनि भिडिअ लानानै मा मोनगोन हा इमान लेभेल खिथिनो लाब गैया नोङो साला नोंनि बायदि आंनियाबो गन्थङा गोदोर आंबो लेभेल खिथिनो हायो बाय बाय जन गाज्रि दारि जेव जेव जेव